खुलुमबाय रायजोफोर आं 40 नं मानास बिधान सभायाव उदां बिजाथि हिसाबै गसंदों। आंनि मुङा लक्षन गयारी। आंनि सावगारिया थेला गारि। आं BPF UPPL आरो रायजो दलजों आंहा सोमोन्दो गैया। आं बयाबो मोना। इयो आं निर्दल हिसाबै आंखौ दिनै रायजोफोरा सापर्ट खालामदों आरो माइनरिटियाथ' 80% आंखौ दिनै सापर्ट खालामदो। आङो 100% उइनार जानाय रखमानो। रायजोफ्रा गावसोरनि बेसेन गोसा भटखौ आंखौ होनानै देरहासार खालामोबा आं रायजोनि अभाब उजुबफोरखौ सुफुंनो नाजागोन आरो दिनै जोंनि ओनसोलाव गोग्लैसोनाय बेकवार्ड जायगाफोरखौ आं दिनै रायजोफोरजों जिरायनानै सावरायलायनानै खामानि मावलांनो आं दिनै थिरांथा लादों। रायजोफोरनि अनसायनाय मोनोबा आं दिनै आङो केम्पिंआव गिदिंनायाव आङो दिनै माइनरिटिनिफ्राय 80% सापर्ट मोनदों आरो गुबुन जाथिनिफ्राय 30-40% सापर्ट मोनदों। अब्ला नोंथांनि देरहासारनाया रोखा नामा? आंनि देरहासारनाया दिनै 100%। आं 70-80 डिफारेन्सआव मोननानै देरहागोन। दा आं रायजोफोरखौ खावलायो दिनै दाथ' गोदानै मानास समस्ति जाबाय। गोदो भबानिपुर समस्ति दंमोन आरो समस्ति दंमोन। दिनै सरभग समस्तिनि बिधायक मनरन्जन तालुकदाराथ' दिनै उत्तर ओनसोलाव दिनै मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै आरो बिसोरखौ जोंनि रायजोफोरा रावबो सिनाया। आरो बिदिनो भबानिपुर समस्तिनि बिधायक पनि तालुकदारा जेबो जोंनि उत्तर ओनसोलाव नायफैयाखै, खबर लायाखै। दिनै दोंसेबो लामा बिनि नेरसोन मावनाय गैया। आं बिनिखायनो रायजोफोरखौ खावलायो जोंनि उत्तर ओनसोलाव रायजोफोरा आंखौ देरहासार जाहोयोबा आं रायजोनि अभाब उजुब लामा सामा दालां गासैखौबो रायजोफोरजों सावरायनानै खामानिखौ मावलांनो थिरांथा लादों। फैगौ 9 एप्रिलै जानो गोनां बिसायख'थियाव रायजोफोरखौ आं खावलायो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ आंनि थेला सावगारियाव होनानै देरहासार खालामो। आं बेखौनो खावलायो।